ini arna piknik जाग्राफ्रा माने बेसां जाफैयो आरोना नै ओरैबायदि माने बेफोर माने जाफैयो नै संना जानायफ्राहाय माने नै लोंलाबायग्राबो लोंफैलाबायग्राबो दं नै लोंफैयो गोसोबायदि माने इन्जय खालामफैयो आरोना बे जायगायावहाय ओरैबायदि इन्ट्रेस्ट माने नै स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांगासिनो दैमायाव ओंखारलांसै आरोना जों नै दायो माने जों बालायाव माने एसे बेरायनो नुदोंमोन ओंखारनो लुगैदोंमोन ओमफ्राय दा माने बालायाव ओंखारनो हाया नै माने लामा गैया माने जेरैबो दै गोजा आरोना नै गैया माने हायासै थांनो नै जास्ट माने बोरियाव थिखोना दोनबाय आरोना बे नावखौहाय नै गरम मोनलायलायबाय माने थाबायनो माने हाजोआबो माने बारा गोजान गैला आरोना अरुणाचल नै एकदम ओइ जरावहाय माने अरुणाचलाहाय नै बे जराव दं आरोना बे जरावहाय ओइ नै जा दा नावखौहाय बेयाव माने थिखोना दोनदों आरोना नै माने दा दैनि एसेबां माबा गैला नालाय दा ओंखायनो माने नावखौहाय माने दा थिखोना दोनथ'नाय जादों आरोना माने ओमफ्राय जेब्लानाखि माने दैज्लां समसो फैयो दैमाया देरो अब्लानाखि माने बिसोरो नावखौ स' गाइस दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय एसेयावनो दोननोसै बाय बाय